बै आलु बै जार सासे मानसिया मा खालामबाय दं थांगोन र' होजाबो नै अल कबिमोन नै सेस Hey guys, good morning. Ang gada mas video video so nang go bora thawe like far. To ini video sai kan mane dumbli ni ar na like far na la sang dumbli phoi dong dong nai. Phoi tharaw ar na mane. Ma lang ni video ang nang na video ge jere michina. Mane video ko para gelo khalama nang thang na la ma thawan je ar na like far. Ai na hagan nang thang na ni kija. Nei. Nei. Ni pura re bera hadar na re. Nei like far musre re hideng musre. Nih, ya dong bazi saja, bazi jangan lampu deh mana. Nih from adong nih kayak dulu na, biar megang gazal ke fur, biar hagran karena, nih datang selama hut naden denang nih dulu. Mama pun mana nih, nih mama pun tahu mana nih mungkin nama cak hei lagi fur nih, pathe. Nih borean udah nak kayak si berpathe na pathe बेनिफ्राय मा दं नोंथांमोना दुब्लियाव बेखौबो बानायनो हागोन आरो ना नै बे जाबाय जोगोनार नै जोगोनार लोगोफोर नै मा नोंथांमोना मिथिगोना मिथिया नैखो फिसा फिसा नै मोजां नायना ला मा बुस्थु कमेन्टआव खोन्थाहर दे मिथिगौबा दा दसेनो खोन्थागोन आङो मा बुस्थु कमेन्टआव खोन्थाहरग्रो नोंथांमोना बेनिफ्राय नै मा लेस्रा लोगोफोर बेनिफ्राय नै पुरा आलु आरो ना नै आलु नोंथांमोनथ' सिनायखायोना आलुखौ गोबावथार जाबाय ब्लग होया ब्लग खालामनाय दङ माने एडिटिं खालामनो माने सोलाबा आरो ना एडिटिं खालाम जायाखै बेनिखायनो भिडिअ होजायाखै आरो ना ब्लग खालामफानाय दंखायो स्टकआवहाय बेनिफ्राय थांबावनि इजा मा दंबायो नोंथांमोना नायनांगोन आरो ना लोगोफोर बोथोराव मा दं जोगोनाराबो फोजानो दङ बेनिफ्राय नै मैगं नैफोरो लाइ बेनिफ्राय नैयाव गेदेर गेदेर दं आरो नैफोर नै बे गेदेर गेदेर जाबाय बेफोरो मुला आरो ना बेनिफ्राय नै मा दंफां खोन्था दे मिथिगौ आरो नै नोंथांमोना नुदोंना नुवाखै बेफोरबायदि दंफांखौ नैयो नै मा दंफां मिथिगौबा दे लेस्रा नामा लेस्रा नङा गाइस बेफोरो बिन आरो ना बिना बेफोरबायसा थायो बिन नै आरो नोंथांमोना खानो रोंना बिनखो नै बिन लोगोफोर Why? Beनिफ्राय नै जानाय ना नोंथांमोनाथ' इमार ये जाबाय लेस्रा लोगोफोर लेस्रा नै लेस्रा नै नोंथांमोना सिनायखायो जानांगौ लेस्रा नै बेखिनिया बिन लेस्रा बै आलु बै जार सासे मानसिया मा खालामबाय दं थांगोन र' होजाबो नै अल कबिमोन नै सेस बोरमा हाबनानै जाजुबनानै नै पुरा लामब्र' खालामजोबदो नै नायनांगोन नोंथांमोना लामब्र' खालामजोबदो बेनिफ्राय नै दा लेस्रा थायथ'वाखै बिनाथ' थायबाय नोंथांमोना नुखाबाय नै बिना थायखाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय नै बिबार दंबायो आरो बिबार लाबावदो आरो ना नै थायबावगोन बेनिफ्राय नैथ' आलुखा नोंथांमोना नुखाबाय आलुनि गेजेर गेजेर बेलेग दंफां नुदों नामा नोंथांमोना नै जोगोनार दे जोगोनार राङालाव होनना बुङो राङालाव आयौ थ' नोंथांमोना नुखाबाय आरो ना मा दं दुब्लियाव नोंथांमोना आं देखायखाबाय आगोलनि भिडिअ बुंखादोंमोन आङो मा दं बेनिफ्राय न'आवबो दङ दे एसे बेनिफ्राय न'निखौबो भिडिअ लाना फैगोन दसे बेनिफ्राय जोंहा बाजैया मा खालामदों नायनो थांनि लोगोफोर ओइ गबथब जना दं बेनो नोंथांमोना नैखौ मिथियाखैमोन ना मा बुस्थु दा नोंथांमोना जोबनायाव खोन्थानोसै लोगोफोर नै फिसा फिसाया बेखौनो माबाबाय दं आरो ना इयो बुरबाय दं बे जाबाय आलु लोगोफोर बादाम आलु बादाम
रेड आलु रेड पटेट' गाइस नै रेड पटेट' मोनजादों मोनजायाखै नोंथांमोना मार गोथाव जानोबा नै बारा गिदिर गिदिर जायो नै हे माबायदि बुदोङो टां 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 नै जोंहा बुरै बाजै बुरैया बुंबाय दं दा लाजिलायगोन ये नै oh ये देखो गाइस आप लोग देख सकते हैं गाइस बिबार दामोब्ला बारा गैया नै नोंथांमोना नायनो हागोन नै इसेल' दं मुस्रिया ओजा लामाखै होजायासै ओरै बे लामाखै जा नै दुब्लि बारिया गुबुननि नाथाय जोंहा आं जाबाय सासे आबादारिनि फिसाला बेनिफ्राय नै जा हाजो दं हाजो जाबाय दे नै हाजो नै जा फुंना नुवाखै नै हाजोखौ मा साफा नुयो नै hey जोगोनारखौ दांना दै एक दुई तिनि tucukai जाबाय नांलालै बुरजा नाङा इतना ज्यादा नीचे है कौन सी बोला हे थैयाखै दंफां फै दंफां थैयाखै बेखौ आलु आरो नोंथांमोना मिथिना मिथिया बिबार बारो फिथाइ थायो होननानै आलु बिबार बारो फिथाइ थायो लोगोफोर नोंथांमोना खायफाफोरा मिथियाबो जानो हागौ बा नुवाखैबो जानो हागौ नोंथांमोना खिन्थिनो आलु फिथाइ लोगोफोर आलुनि फिथाइया माबायसा जायो नोंथांमोना खायसेफोरा मिथियाना सिनाया आलु फिथाइखौ आरो आलुआ फिथाइ थायो होननानैबो खायसेफोरा मिथिया थ' नोंथांमोना देखायनाय आलु फिथाइ नागिरदों लोगोफोर आलु फिथाइ ओइया नै नोंथांमोना नायनो हागोन दे आलु फिथाइखौ निजा दं नै दा आरो बेलाहि होनलायगोन दा नै आलु फिथाइ लोगोफोर नै आलु फिथाइ नै आलु दंफां नै आलु दंफां नै आलु फिथाइ नै ना आलु फिथाइ लोगोफोर दङ बैजाबो दंबायो मखैबा बैजा बारा गैया नामा फिथाइया नै खावसे इजा खावसे ओरै दङ इजा दङ बांसिन थखा थखा दङ आरोना आलु फिथाइ बिबार बारो आरोना बिबार बारनानै डाइरेक्ट फिथाइ थायो आरोखि आलुआथ' इमान गाज्रि जायाखैमोन बिफाङा बेनिफ्राय दा मा जायो बुरबासो दा बिफाङाबो थैथ'वाखै नायनोसै आरोना बुरब्लासो मिथिसिगोन आरो बेनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बारा गोलाव भिडिअ खालामबाय थालायला ना मा होनो गाइस थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बेनिफ्राय मा बुंबावनो आरो नोंथांमोनाथ' थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि आसाम पुलिस गोबां रिजाल्ट मोनबाय नोंथांमोना रिजाल्टफोरा माबायदि जाखो खोन्थाबानो जाबाय आरो ना कमेन्टआव आंथ' होआखै र' आइ एम ए बेकार आनएमप्लयड गाइस होनलायबाय दे होमबा ना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर